खुलुमबाय मोनसे दुखुनांथाव रादाब। बाक्सा जिल्लानि भालमानुहर भिटा गामिनि फानजा बर'आ किडनिनि जेंनाजों लोगोसे बायदि बेरामजों गोब्राबै भुगिनांनानै दङ। मोनसे समनि साफागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि लोगो नेहाथारि एबा भालमानुहर भिटा इउएन एकाडेमिनि गोरायुं सानसुमा बर'नि अनजालि बिसि फानजा बर'आ किडनि जेंना, उदै सानाय आरो थैनि जेंनाजों भुगिनांनानै जीएमसी हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। दुखुथिया फिसाय सानसुमा बर'आ गावनि अनजालि बिसि फानजा बर'नि बेरामखौ फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननाया 1 सप्ता जालांबाय। नाथाय फानजा बर'नि बेरामखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय गोबां रांखावरिनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो गोसो अनफावरि रायजो राजाफोरनिसिम फाहामथायनि थाखाय रांखावरिनि मदद हास्थायदों बेरामि फानजा बर' आरो फिसाय सानसुमा बर'आ। अनफावरि रायजो राजाफोरा रांनि अनसुंथाइखौ स्क्रिनाव होनाय डिटेल्सआव हरनो हागोन।